डक्टरनाव थांनांगौ आगैखौ डक्टरनाव थांनो नागिरदों। आगैया गाबग्रा जाबाय, लोरबांसिन जाबाय। लोगोफोर, जों आबैमोननिफ्राय फैनायानो बावाखैमोन। आगैना मोदोम दुंनायखाय जों आगैखौ डक्टरनाव लांनो नागिरदों। डक्टरनाव थांगासिनो। बाबा, आं मामि साब्रैजों थांगोन। जों न'निफ्राय ओंखारबाय। दा जों आगैखौ डक्टराव लांगासिनो। लङा दालां मोनबाय जोङो। नैबे दैसाखौनो लङा होनो लोगोफोर। बे दैया जोंनि गामि सेरजोंनो बोहैलाङो। बे दालांखौ बारबाथाय दतमा बाजार मोनसैबो। दतमा बाजार मोनसै। दतमा बाजार मोनबाय। लोगोफोर, जोंनि दतमा बाजारा नैबेनो, नायदो माबायदि। हस्पिटालखौबो मोनसै लोगोफोर। जों दा डक्टरनाव सफैबाय। बाबाया दा स्लिप लिरहोगासिनो। डक्टरानो गैया। बिरखा नोंखौ बिजि थुनोसै नामा? लोमजाग्राया नै नायजाखांनानै फार्मासियाव मुलि लांनो फैबाय। बेनि मुलि लाबाय। Kanisha. Sponsi, deh, itu kayak ini. Ya. Musuh? Mana gitu besar? Sase. Mana boleh kita ni ke? Musa deh. Kan mana dina? मुलि लाखांनानै जों हटेलाव जाग्रा जानो हाबबाय। बिनि उनाव जों न'आव थांसै। Nene. नै मुलिया फार्स्टआवनो दं। नैबे मुलि फिथाइ सामथाइनि। ओमफ्राय नैबे मुलि मा नामथाय? फरायाखैसै। मैंग'नि। नैबे लेटिस मिथिला जिखुनु जाया। नैबे पाउडारजों दैजों लगायनांगौ। एफा बुरजा नुवाखै लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसै लोगोफोर। बाय बाय।